लोगोफोर फाइनालि सफैबाय स्टेशनाव हरसिंगा स्टेशनाव दायो ट्रेना खैथायाव बेसेबां मोनफैयो नाय नेनोसै ओइथिं थांगोन ओइथिं बारनोसै आं इथिं बारनोसै आङो लोगोफोर नाय इथिं क्रस खालामसै नै ओंखारगासिनो थाङा नोंसोर थाङा इथिं बे माबा दसे दोनहरसिगोन आरोना फिसालाखौ ओंखारबाय लोगोफोर नै इथिंजाय उदालगुरि थांनाय ओमफ्राय इथिं टंला इथिं गाखोनोसै आरो आंनिया गाखोनाया मडेला बेलेगहाय टिकेट दानहोनानै थिनहरनोसै आङो मिस्टारखौहाय ओमफ्राय नाय टाइमा 9:30 जासिगोन आरोना 9:21 जाबाय नोंथांमोननो आं सेयार खालामसै आरो बे दाउखौ नायनो हैनो होननानै थांगोन आरो आं लोगोफोर नोंथांमोननो सेयार खालामबाय आङो माने माथाम दं नैबे मासे फिसा सानिया दुलुर थागासिनो दङ लोगोफोर स' बिदिब्ला ट्रेनखौ नेबाय थानोसै लोगोफोर ट्रेननि टाइमा नै 22 जाबाय 9:22 9:30 फैगोन आरो या थाबायबोगासिनो लोगोफोर फिसा फिसाला आइनि देखो इधर मेथाइ थफ्ला लाखानांगौ आरोना थाबायबोगासिनो जोंहा टिकेट दानहैदो आरोना इनि फैबाय नै लोगोफोर ट्रेन नेबाय थानाया नै फिसालाया मोसाहां माहां खालामगासिनो नै ट्रेन फैगोन होन ट्रेन इथिं फैगोन नै खिथागासिनो ओइथिं थांगोन होन उदालगुरियाव थांगोन होन आबैमोनहानाव होन होनलाय होनथारायो मेथाइ जानाया खुगायाव नांजोबबाय लोगोफोर 42 जालायलायबाय आरोना दाबो फैयाखै ट्रेनानो नेबाय थानो बालायलांबाय आङो फैग्रा मोनबासो ट्रेनखौ मोजां मोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै फिसालायाबो मेथाइ जानानै नेगासिनो दिनै बारा खायसे खालामाखै आरोना लोगोफोर नङाबा बिफाखौ हगारनो नागिरथारामोन आरोना ट्रेन गाखोनो मोनगोन निखुसि जादों मानसिफ्रा नेगासिनो दानि ट्रेन गंसे थांखांबाय आरोना ओमफ्राय बेखौनो नंगौ साननानै बिखा क्लाब गेलेदों स' लोगोफोर थांना लाग्रोनोसै उदालगुरिसिम उदालगुरियाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर ट्रेनाव गाखोबाय लोगोफोर नै फिसालाया नै खारदोंना खाराखै थाल लाबाय थादों आरोना ओमफ्रायो गेदेरफोर लोगो मोनदोंमोनहाय ओमफ्राय दाउखौ लाना होबाय आरोना उदालगुरिसिम बेहाय दङ गेदेरफोर लोगो मोनदोंमोन ओमफ्राय खारबाय ट्रेना नै बिथिंहाय जमा आलासि जाफैबाय बहा थांनो दे न'आव फैदों औ नोङो महा थांनो फैदों जानाय गेदेरफोर लोगो मोनदों ओमफ्राय दाउखौ लाना होबाय आरो ट्रेनाव इउटुब चेनेलाव आंनि इउटुब चेनेल दङ दे नोङो आरो फसौ फिसौ हाबोबालाय आं थांसै ओरै माबाजों बेटारि गारिजों दे थेंक इउ गेदेरफोर मानसि सासे गोलैना रालांबाय नामा गाखोनोसो नागिरदों ना मादोंमोन बेलाय जा मानसिखा लोगोफोर दिनै उदालगुरिया बाजार जायोना बुधबार बाजार स' लोगोफोर र' फन खालामनि आङो नै लोगोफोर दिनै बुधबार नालाय उदालगुरि हाथाय जायो आरोना नै बिरथार लोगोफोर नै हाथाय जागासिनो आरोना ओमफ्राय हाथायाव हाबबाय थाला लोगोफोर न'आव डाइरेक्ट थांखानोसै नै बिराद जलफि माबा गोखै गोखा हानसो गारदों लुगैलाबायबावबायसो थासुमलिबो फानदों ओरैनो मानसिफ्रा ओइथिंहाय पाका आलि जिं लोगोफोर न'सिम थांबाय थानोसै आरोना लोगोफोर बाजाराव हाबला माने दा थांफिननांगौ खोथा दं नालाय ओंखायनो जल्दि न'आव थांसै आरो लोगोफोर मोनालायबाय आरोना ओमफ्राय न'आव भिडिअखौलाय लानो बावलायलायबाय आङो
दायो थांफिननो ओंखारबाय लोगोफोर बेटारि गारिजोंसो आरोना ट्रेन स्टेशनसिम थांसिगोन हासबेन्डआबो सोलाबा नालाय ओंखायनो ट्रेनजोंनो फैदों आरो आङो लोगोफोर ओमफ्राय थांबाय थानोसै दायो मोनालांलाय लांसिगोन आङो हरसिंगानिफ्राय माजों थांनाय जायो आरो मोनाहैलाय लांसिगोन आंहा फिसालायाबो मोजां मोनसोगारदों स्टेशनसिम थांना लाग्रानोसै लोगोफोर फाइनालि उदालगुरि सफैफिनबाय लोगोफोर काउन्टाराव सफैबाय लोगोफोर टिकेट दानना लानो र' बिराद बिर आरोना ओमफ्राय जोङो दायो टिकेट दानखांनानै फैबाय फिसालाया नै माबा माबि जागासिनो लोगोफोर ओमफ्राय थांग्रोनोसै आरोना भिडिअ'आबो गोलावद्राय जायो नालाय बेखिनियावनो आं फोजोबनोसै ट्रेनखौ नेबाय थानोसै आरोना दसे लोगोफोर स' भिडिअ'खौ बेयावनो फोजोबफानोसै सानबाय आरो आं लोगोफोर स' बाय बाय लोगोफोर ट्रेन फैबा थां